tei hapani hospital miliwe hapani khoroksa dibio 1 2 3 4 5 total 6 jona patients to naifeka tobama janjani tobama problem जोंनि जिउ रुगिनो हायथानो जों निजिनि एलाकानि प्रब्लेम दं जायाबोन बागै हापानिया तै जिबियो जों फाइनाय भेकेसिनि टिडब्लिउएफ नि बदल दङ सिमना ब्लक कमिटिनि जोंनि बायसिबानजुलि जोंनि अर्चना जोंनि सुस्मिता तै मन्दिरा बरबो पारानि फाइनो अ रुगिरकनो नायना हिं फाइलायजा आंबो बरनो लगि मा रिखा के तेताम सानायबा नगुई बेलायखनो खामो जे आमसे रुगि तो गोबां मनो एबानो सिमनानि रुगि सिमना आमसानि गोबां रुगि जतनो नायसुं मायफानो जे मानसाक्ता आबो हायकेने जों लुगुरनो सुबाय दंलाय सार आरो मुखा गुबुन बसनो बाहायनो नायजागौ नायमाराव बाहायनो आबो सालकिसिसे सिगां सिमनाव किसा एसिड रक सालायमानि न मानखाना आबारावनो बसं नाय थांगाता ओके जरा मिदे ताककनो जों दिनै जरावो खरक ताम जाजों थांजा पुइला जों थांगा हापानिनि कन्डिशनखौ अबनो पुइला बहंकाय शरद चौधरी बिसि मजानि हठात करिया बाबा हायकेनो बहकनि साजागै बहकनि कन्डिशन हामियाङै तुबलायमानि तर आंनि प्रब्लेम ते बरबो ए सिसनो पुइला बरक खेलम बारो थांका आरो हयते बर रेफारि हजाका हजमफोरखौ आरो हापानि हजाका हापानि हजमा परे हिंकाय जों खबर मांखा जे अ रुगिनि कन्डिशन बलाखानो सायानि किसा खानाव एबं जोंर फायखाना फायका अतत बिनि तिमानि फासि सरि केंकनि टिबि रुगनि कन्डिशन किसा दङ होनै साजागौ हायपाना सारगाबो टेस्ट खायनाय खांका तेबो साइमा सुनाय अब बरुगि एबं टिबि जुनि रुगिं तंखा हयतो सिनि दङ लगिवा सिनि बरम गोनां सिनि एमएलए बिशकितो सिनि सार अब डॉक्टर बे कांटेक्ट खालेका सालायका जुदि अब हाय कन्डिशन तंखा हांका तो कोन वान दा करे होनै डाक्टर बे सालायका सिनि सार ता आबनि परे बस बरन कग्रि काबुखा और आं पैसा तो नांनाय न हायपनो बंनि आयुष्मान कार्ड दं हांका अब हायरक रे हाय इंनाय होनै अब साजाका ता सिनि सार ब चुबानाय अबनि बिसिंति जुदि थांगाङै तो तेबो जों चुबानाय होनै अब हाय कग्रि काबुखा ताय आबनि परे ताक जों चिबिए फायनो पाइका जिबिनि कन्डिशन अब हायनो चराय बिनि 7 बोसोर कायसे ब्रै बिनि उमर हंकाय हठात करिया बिनि साक फुलिवै तंगो ओमफ्राय साक फुलिमाखौ हयते तैरक कारि जाबि तंगो आरो हयते नेक्स्ट टाइम तामुनो अब ताबु डक्टर बनो काहामकाय साइरिया को होनै अब जोंतिनि खबर मा फायका नेक्स्ट टाइम बिनि तेबो काहामकाय नाजुं करे असरायनि बिनि साक सरिवते तंग तेबो काहामकाय खबर माना हिनि अब हायके जोंतिनरो खाना फायका आबनि परे नेक्स्ट टाइम हिंका सिनि सिमना चिनि आमचाइनि न अब अफिसतेला अब जागानि आंजि बसंनि तंफानो हायपनो सुगियारकनि तंलायमानि ओ एसिड रक सालाय तंमानि अरबो जों फायनो फायका अरबो सिनि बरम गोनां सार बरबो सुबाय फायका आरो किसारि किसाखै सुबा फायका एबं आरो कग्रिका सिनि सार आ बरनो कन्डिशन जिदबा हाय तक नेक्स्ट टाइम सालाय सुलाय अबनो फके ताम सलिउसन थांमाने नै अब हायरक बरनो कग्रिवै काबुखा बनि बानो लकरनो बनो संगायनो मुसुङो जारा चिनि गोबांमा एरियाव अब हायरुगिरक क्लाय तंगै नगा आसुगलाय तंलायो जतो पाते चिनि रोग्रो अब नगा क्लाय तंलायवै चिनि बसुक सुबायमान अब हायपनो जों चिनि सानि बिसिंति जों कांटेक्ट खायलायै अब हायके रुगिनाय तेबो गबो जों खेलमबार हाय जागारवा जों रहर ओ बागारन बिसिंति खेलमबार जों फिरि हाय मामानि जागाराव थांगै नायलायनानै थों होनै आं जतो आंनि लुकरंना आं कयो ते बारा कक्षालिया हामबाय अरनि पेशेंट थाने सालकिसा सेकांबो गुबुन खेरामा हस्पिटालाव ऑपरेशन सक्सेसफुल लायलाय मेरे मुखा अरन पेशेंट कायसा सुरो कुनो फिरि रगत लांगरा खेरामा रगत लांगरा बा पेशेंट हमरा तो तंगो तमानि बागैनो तिनि आरो जे खेलमबार थाङै जों किछु दिन आगो 28 तारिख 9 अगस्त जों थांनाय मानि आरो अब हायकेनो फिरिमा रिजांनाय होनै साजाका जोंनि जेबो खुद थाङै नायखा आरो कोनो रां फैसा नांनाया जारा अब हायचु गियाङै तंनाय बरनो खेलमबार हाय जागारावगो बिथि आयुष्मान कार्ड तंनाय तेते बसाव अब हायरक कार्ड डक्टालंग आरो फिरि जतो पाटे रिजांनाय होनै अब हायके साजा ताबो जों जराव थाङै जारा तंनाय रक थाङै नाय मानथाय जानाय फिरि मानो 100% बिथि बाराय हयते जतो हयतेनो फिरि रिजागै तंग अब खेलमबार हासपाताल जारा सुगियाङै तंनाय नुकुनि बररक जारा करिङि तंनाय बररक पापत आरो थाङै नायजाक हंगाय बरन साक हामनानै बागै थाङै जानाय होनै आं कयजाव जतो पेशेंट हाय तंनाय रंग